दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय डिजिटेल आपडेट बिग ब्रेकिं मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय पान कार्ड आरो आधार कार्डनि सायाव। नोंथाङा पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक बानायाखैमोनब्ला दा नोंथांनि पान कार्डखौ गभर्नमेन्टआ दाननानै होबाय। नोंथाङा जुदि बेखौ बानायाखैमोनब्ला पानजों आधारजों लिंक गोबां गभर्नमेन्टआ टाइम होखादोंमोन नोंथांखौ आधारजों पानजों लिंक बानायनो थाखाय। नोंथाङा जुदि बे टाइमा लागि बानायाखैमोनब्ला अब्ला दा नोंथांनि पान कार्डखौ गभर्नमेन्टआ दाननानै होबाय। नैबे भिडिअआव जोङो बेखौनो नायगोन, नोंथाङा जुदि आधारजों पान कार्डजों लिंक बानायदोंमोनब्ला नोंथांनि स्टेटासा माबायदि ओंखारनानै फैदों, लिंक जादोंना जायाखै, नोंथांनि पान कार्डआ सेफटि नंगौना नङा, जों बेखौ नैबे भिडिअआव A to Z नायगोन। जोङो दानिया भिडिअखौ जागायनोसै। नोंथाङा बोरै बे स्टेटासखौ नायनो? गिबियावनो नोंथाङा स्टेटासखौ नायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा बेयाव incometax.gov.in बेखौ गुगोलाव सार्च खालामना होनांगोन। आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थुबाथाय डाइरेक्ट पेजाव थांनो हागोन। जों दानिया बेखौ सार्च खालामनोसै। जोङो दानिया बेखौ सार्च खालामबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बे इनकाम टेक्सनि मोनसे वेबसाइट। जोङो बेयाव बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों, नोंथाङा नैबेयाव थांनानै नायनो हागोन लिंक आधार स्टेटास। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनोसै लिंक आधार स्टेटासाव। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैयाव नुनो मोन्दों लिंक आधार कार्ड स्टेटास आरो नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनांगोन नोंथांनि पान नाम्बारखौ नैबेयाव आरो आधार नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा भिउ लिंक आधार स्टेटासाव थुना होबानो नोंथांनि स्टेटास आधारा पानजों लिंक जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ नुनो हागोन। जों दानिया बेयाव बहायनोसै। दानिया जोङो बेयाव आधारखौ पानखौ जोङो बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे भिउ लिंक आधार स्टेटासाव थुनांगोन। जों दानिया बेयाव थुनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नुनो मोन्दों इउआर पान, नोंथांनि पान नाम्बारा नैयाव थागोन। इज अलरेडि लिंक टु गिभिन आधार, नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारा थागोन। नोंथाङा नैबायदि स्टेटास खोथैबा जेबो गिनांगौ गैया। नोंथांनि पान कार्डआ सेफ दं। जुदि नोंथाङा लिंक बानायाखै अब्ला दा नोंथांनि पान कार्डआ दानजाबाय। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि नोंथांनि आधारजों पानजों लिंक दंना गैया बेबायदि नायनानै लानो हागोन, सिम्पोल स्टेपजों फल' खालामनानै। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब बानायबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो लोगोसे आङो मोनसे आधार कार्डनि आपडेटनि सायाव मोनसे भिडिअ बानायदों। आङो बे भिडिअखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनानै दोनगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै आधार कार्डनि आपडेटखौ बानायनानै लानो हागोन। आधार कार्डनि आपडेटआबो डिसेम्बर 14आव लास्ट डेट जागोन। नोंथाङा डिसेम्बर 14हालागै नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानाया अब्ला नोंथाङा गोबां फैसा होनानै बानायनो नांगोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथाङा भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। एसेनोसै।